रन्जन दैमारिया जाहैबाय जोंनि हारिनि सासे हिर'। जोबोद जुदि बर' माहारिया दिनैनि थाखोसिम सफैदोंबा बेयाव रन्जन दैमारि सारहाबो गोबां बिहोमा दङ। गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखौ बिथाङा गनांगौमोन। एग्रिमेन्ट जाबानो सासे कनभिक्टेड मानसिखौ इजि दिहुननो हाया। खुलुमबाय रायजोफोर, बे समाव नोंथांमोननो लाना फैदों नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव। नोंथांमोना नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ गोबाङानो नुखाबाय आरो गोबां नुवाखै जानांगौ। स' जायफोर नुदों नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजांनि बाथ्रा, आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयै नायलांगोन होननानै आं आसा खालामो। दा जोंहा दिनै बेयाव UPPLनिफ्रायनो डाबल माने सानैबो आरोना, सासे गबिन्द आरो सासे राजु नार्जारि। गबिन्द बसुमतारी आरो राजु नार्जारि। राजु नार्जारिया बुंबाय मा UPPLनिफ्राय माने रन्जन दैमारि सारखौ अर्थात NDFBनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां जाजानो लुगैदों बा गजानो लुगैदों। बेनि गेजेरजों बुंबावदों जोंहा राजु नार्जारि बिथाङा, जिथुनाखि दिनैसिमाव बर' हारिया जिबायदि जौगाबोदों बा जिबायदि थासारिसिम मोनफैदों, बेवहाय माने रन्जन दैमारिनिबो गोबांथार थुलुंगा होनाय बा हेफाजाब दङ, बेफोरबायदि माखासे गोबां खोथा बुंदों। नाथाय सेकेन्ड बाराव जे नोंथांमोना इन्ट्र' नुनो मोनदों जे गबिन्द बसुमतारीया, बिथाङाबोथ' UPPLनि सासे, दानि गबिन्द बसुमतारीया मा बाथ्रा बुंदों नङा होमबा? दानि गबिन्द बसुमतारीनि बुंनाय बाथ्राया बेनो जे सासे कनभार्टेड मानसिखौ गोसो जाब्लानो जेलनिफ्राय दिरुननो हाया। बाथ्राया नंगौ, सैथो। नाथाय बेफोरबायदि बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मानो बुंबाय थानांगौ जाखो? आं बेखौसो दुखु मोनदों रायजो राजाफोर। बेफोरबायदि दिरुननो हानाय हायै बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों मानो फोसावनांगौ, मानो बुंफ्रांनांगौ? दिनै बेफोरबायदि बुङोब्ला जोङो गुबुन हारियाबोथ' गोबां आथिखालनि जुगाव बर' भाषाखौ रोंनाय दंसै। जोंनि हारि माहारिनि रोंगौथिफोरखौ गुबुन हारिफ्राबोथ' सेनानै लाजोब्बाय नङा होमबा? दिनै बैफोरबायदि गुबुन जाथिफ्रा, जोंनि भाषा गोरोंफ्रा मा बुंगोन? गावसिनि मानसिफ्रानो मिल गैया, गोरोबलायनाय गैया, जुक्ति गैया। जिथुनाखि NDFBफोरनि सायाव जिबायदि हियारिं लागासिनो दङ, दिनै जोंहा सुप्रिम कर्टआव NDFBफोरनि थाखाय बा डियार नाब्ला रन्जन दैमारि सारमोननि थाखाय हियारिं दङ। बे हियारिंनि सिगां सिगांनो गबिन्द बसुमतारी बिथाङा सासे UPPLनि लिडार जानानै, दैदेनगिरि जानानै दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंस'नानै होलायबाय। नंगौना नङा? बेसे लाजिथाव बाथ्रा। आं माने ओरैबायदि मोनो आरोना गोसोआव, गबिन्द बसुमतारी बिथांखौ UPPL हान्जायाव दोननायनिफ्राय दिनैयानो साबसिन जागोन खोमा होननानैसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बुंहरो। दा नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना सोरनि गोसो गोरबोआव मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सनाव बुंहर। आरो लोगोसे आङो बे भिडिअ इन्ट्र'खौ होनानै होग्रोनि राजु नार्जारिया मा बाथ्रा बुंदों आरो मा मा फोरमायदों जोंहा दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों। रायजोनि गेजेराव बेबायदि खुला मेलायै बुंनो हाया। जायफोर मानसिफ्रा दिनै जोंनि रन्जन दैमारि सारखौ जोंनि जोबथेसालिनिफ्राय बख'फिननायनि हाबाफारिखौ लाबाय थादों, बिथांमोनाव सोंबा नोंथांमोना मिथिगोन जोंनि सरकारा, जोंनि दैदेनगिरिफ्रा बिसोरखौ माबायदि मदद होदों। सिंजों सिं जे जों मदद होगासिनो दं, जों जे खामानि मावगासिनो दं बिथांखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै लाबोनो। रन्जन दैमारिया जाहैबाय जोंनि हारिनि सासे हिर'। बिथाङा जाहैबाय जोंनि दैदेनगिरि। जोंनि बर' माहारिनि थामोनथा, रैखाथि आरो मोनथाय बेखौ एनसर खालामनो थाखायनो बिथाङा गावनि दिनैसिमनि जिउआव जोबोद गोब्राब खामानि मावबाय। बिथाङा जोबोद, जुदि बर' माहारिया दिनैनि थाखोसिम सफैदोंबा बेयाव रन्जन दैमारि सारहाबो गोबां बिहोमा दङ। बिनि थाखायनो जों बयबो लुबैयो जोंनि रन्जन दैमारि सारा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनांगौ। माखासे दायाव जेलनिफ्राय आं दहायनो बुंदों जे मददखौ जों होबाय थादों। दिनैहाय जायफोर सुबुंफ्रा बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बरननायाव दैदेनगासिनो दङ, आयेननि खामानिखौ मावगासिनो दं, सुप्रिम कर्टआव खामानि मावहैगासिनो दं, लयारफोरजों खामानि मावगासिनो दं, बेखौ नोंथांमोना सोंबानो मिथिगोन। आं बुंलायनांगौ बाथ्रा नङा बेयावहाय। जोंनि UPPLनिफ्राय बेयाव फुल सापर्ट दङ आरो जों इसोरनाव आर'ज गाबो जे रन्जन दैमारि सारा थाबैनो जेलनिफ्राय ओंखारबोनांगौ। नुखाबाय दा रायजो राजाफ्रा, खोनाखाबायना राजु नार्जारिया मा बाथ्रा बुंदों? भेरि गुड। राजु नार्जारिनि बुंनाय बाथ्रायाव आङो जोबोर मोजां मोनो आरो इन्टारेस्टिं मोनदों। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथाङा सासे हारिनि मोनसे बिग्रायारि आफादनि जिथुनाखि फाउन्डार अफ रन्जन दैमारि बिथांखौ सिनाय मोन्दों आरो बुजि मोन्दों जे NDFBफोरनि दुखु दाहाया बेसेबांसिम गोथौसिम हाबनानै दङ, आबै आबौ आजैमोननि हारा बेगेंसिम हाबनानै दङ होननानै दिनैनि दिनाव राजु नार्जारि बिथाङा हमदांनो हादों आरो मिथि मोन्दों। बेखायनो बिथाङा गोसो गोरबोनिफ्राय गावनि फालनिफ्राय सापर्ट होदों आरो बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों जे गावसिनि UPPLनिफ्राय फुल सापर्ट दं होननानै। नाथाय नैबेखौ आं एसे रं मोनहरबाय। दिनै UPPLनिफ्राय फुल सापर्ट दंमोनब्ला दिनैनि दिनाव गबिन्द बसुमतारी बिथांनिफ्राय मानो बेफोरबायदि राव ओंखारा मोनखो? मारैहाय सासे कनभार्टेड मानसिखौ गोसो जाब्लानो जों दिरुननो हाया, जों जेबो बुंनो हाया, मा होननानै बे बाथ्राखौ बुंना होनांगौ बियो? बुंनो हाया हाया सिरिथा, मानो हाया बेलाय बुंबालाय? सासे मोनसे सरकाराव थानानै, पावाराव थानानै दिनै नोंथांमोनाथ' UPPL सरकार दानायनि गेजेरजों BJP सरकार दाबाय, आसाम भारत जेरावबो
मथा मथि बिजेपि सरकार दङ जेरै जोंनि बिटिआरआव दायो इउपिपिएल सरकार दं बे इउपिपिएल सरकारानो बिजेपि सरकारजों सरजाबनानै खामानि दामानिखौ मावगासिनो दङ जेब्ला अब्ला आरो बे बिटिआर एकर्डखौ जोंहा गासैबो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफोरखौ लानानै बा बुंनाय बायदि जायो दिनैनि दिनाव बिटिआर एकर्डआनो एनडिबिफोरनिसो थाखाय एकर्डमोन होननानै खोनानो मोन्दों जोङो नाथाय बे एकर्डआ जिथु थारैनो एनडिबिफोरनि मोनब्ला दिनैनि दिनाव एनडिबिनि बिथांमोनहा बिर जोहोलावजोफोरा मानि खारनाव खस्थ' भुगिनांगासिनो दङ आरो रिहेबिलिटेसन मोननांगौ मोन्थायफोरखौ मोनाखै मोनफुंनो हायाखै मार्टियार न'खरफ्रा मार्टियार सुबुंफोरनि मोननांगौ मोन्थायखौ मोननो हायाखै नै बिनि थाखाय नोंथांमोना मा बुंनो सानो दानिया फै जोङो गबिन्द बसुमतारिया राजु नार्जारि बुंखांनायनि उनाव अर्थात बे इउपिपिएलनिनो सुबुङा मा बाथ्रा बुंखो जों बेखौ खोनासंनानै लाग्रो थाम समस्याजों मोजाङैनो देरहादों खिन्थु बाखि मोननै समस्याजों जोबोद नाजादोंबाबो देरहानो हायाखै खिन्थु एबार जोंहा टटेल माबा सेटिंआ जाबाय प्रत्येक माबायावनो भिसिडिसि माबागोन समस्यायावनो जोंहा एमसिएलए गैयाबाबो जोंनि पार्टिया सेटआपआ मोजां माबाखाबाय रोदा सुथाबनो हाबाय आरो बेनिखायनो जों आसा खालामो एबार जों उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय मोनबा जिथु समस्ति बे मोनबा समस्तिखौ देरहानो हागोन सानसे समाव ओरैनो कर्टनि जिथु माबा गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखौ बिथाङा गनांगौमोन खिन्थु एग्रिमेन्ट जाबानो सासे कनभिक्टेड मानसिखौ इजि दिहुननो हाया आरो बे जिहेतु ल'नि लामाजों थांगोन बेखौ पलिटिकेलि हेन्डेल खालामनो हाया दिनै सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो चिफ मिनिस्टारा बुंबाबो बिथांखौ हगारदो होननांबाबो कर्टआ बेखौ मानिनो हाया नुबाय दा खोनाबाय दा गबिन्द बसुमतारि बिथांनि बुंनाय रावखौ बे खर' गुफुरनि बुंनाय रावखौ हा बिनि खर' थारैनो जेबो दंमारा गैमारा जुजाय खर' हा सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो सोरबा एमएलए एमपिआ बुंबाबो बिथांखौ हगारनो हायानो बाथ्राया सैथो रुल मथे थांनांगोन आयेन मथे थांनांगोन बिथांमोनहाथ' दिनैनि दिनाव गोबां केस बायदिसिना दङ न'आव थानानैबोथ' केसखौ गेलेनो हानाय जेरै उकिल गगैयाबो केस जादोंमोन उकिल गगैया केस जानायनि गेजेरजोंनो न'आव थानानै बा जेलाव थानानै बिथाङा इलेक्सन दारायनो पावारखौ मोन्दोंमोन बेफोरबायदिनो जायो आरोखि जेरै बुंनो थाङोब्ला दिनैनि दिनाव हेमन्त बिश्व शर्मायाथ' सासे आल्फानि सुबुंमोन ना हेमन्त बिश्व शर्माया सासे आल्फानि सुबुं जानानै ना बले सारेन्डार ना बले सिक्स फायार दिनैनि दिनाव बिथाङा आसामखौ सालायगासिनो दङ सासे चिफ महरै चिफ मिनिस्टार जानानै नङा होमबा जों बेफोरखौ जेबो बुंनो थाङा नाथाय दिनैनि दिनाव कर्टनि रुल मथे थांगोन बे बाथ्राया सैथो आयेना आयेन मथे थांगोन बे बाथ्राया सैथो जों बेखौ मानियो नाथाय नोंथाङा मानो बख'नो हानाय हायैखौ मानो ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां बिथिंनि गेजेरजों मानो फोसावना होनांगौ गुबुन हारिफ्रा नुयोब्लाथ' आरो नारदबसिननो जाबसिननो बिराद बोलोसो मोनगोन सोलोसो मोनगोन बेखौ मिथिना मिथिया स' आंथ' सानो गबिन्द बसुमतारि बिथांखौ बे बिबाननिफ्राय बोख्लायनानै दलर न'आव बिहामजोफोरनि गथ' लाग्रा खालामना दोनबाबो साबसिन जागोन खोमा होननानैसो आं नुहुरो मालाया जायखि जिखि सानबाय था आं हले खुला मेला बुंबाय जा गोसो बिथाङा न'आव थानानै दलर मावबाय थाबाबो जागोन खोमा आरो मोनसे खोथाया ओरैबायदि गबिन्द बसुमतारिया सासे एनडिबि आफादनि सोद्रोमा नंगौना नङामोन फालाय एनडिबि आफादाव बिथांहा मुं दंना गैयामोन फालाय एनडिबि आफादाव थानानै बिथाङा खामानि दामानि मावबोनो मोन्दों ना मोनाखैमोन दिनैनि दिनाव जे बिथाङा रन्जन दैमारिखौ एथ'ग्राब माने गजानो बायो मा बिथिंनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौ आरो लोगोसे एनडिबिफोरखौ मानो जेलनिफ्राय उदां जाजानो बायो फालाय मा खारन दङ नोंथांजों मा आकेस दङ जे एनडिबिफ्रा बेफोरबायदि नोंथाङाबोथ' सासे एनडिबिनिनो सुबुंमोन नोंथाङा मानो बुजिनो रोङाखै दिनै एनडिबिनि सुबुंफोरनि खस्थ' भुगिनांनायफोरखौ नोंथाङा जेरै बिसि फिसा दङ बिहामजो बिजामादैफोर दङ बैसोरहाबो दङ ना बैसोरहाबोथ' न'खराव थानानै ग्रें ग्रें नों बायदि संसार जालांनो गोसो जानानै दङ दिनै बुंनो गोसोब्ला नोंथाङा अफलाइनाव बुंमोन नाथाय अनलाइन ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंनांगौ जाखो नोंनि बेफोरबायदि रावखौ लानानै सोरबा बायदिया गुबुन हारिफ्रा बा गुबुन जातिफ्रा थुलुंगाखांनाय मोनगोन दिनै नोंनि बेफोरबायदि रावावनो गुबुन हारिफ्रा नारसिननो बोलो मोनगोन दिनैनि दिनाव रन्जन दैमारि अर्थात एनडिबिफोरनि सुप्रिम कर्टआव हियारिं दङ बे हियारिंनि सिगां सिगां नोङो बेफोरबायदि राव बुंथेनानै दोनोब्ला आरो बै हियारिंआव बुंनो थाखाय गुबुन हारिफ्रा सोलोसो मोनगोन माथो सान्ससो मोनगोन माथो एसे बुजिनो सोलों एसे दिनैनि दिनाव नोंथाङा बोरायबोबाय बोराय गाहेला जाबाय एनडिबिफोरनि मादाव बुंनो थाङोब्ला नोंथाङा सासे मुखियाल मानसि सासे बुजिनांसो जानांगौ नाथाय नोंथाङा सब समय माने एनडिबिफोरनि थाखाय हेंथा खोथा बुंबाय थायो मानो गबिन्द सार मानो नोंथाङा सासे डिपुटि चिफ जानानै नोंथाङा सासे बिटिआरखौ सालायगिरि जानानै बा बेंगिरि हिसाबै नोंथाङा बेफोरबायदि नोंथांनि खुगायाव बेफोरबायदि राव ओंखारनो थाखाय समाया दिनै नोंथाङा मा बाथ्रा बुंदों
UPPLआसो रोदा सुखानाय माबा सुखानाय बुंदों आरो रोदा सुखायै सुबाय था बेफोर गासिबो रायजो राजानि आखायावसो गोजा मिथिबायना रायजो राजाया गोसो जायोबा दसेनो ओरैबा ओरै खालामजोबनो हायो दसेनो उल्थां फाल्थांबो खालामनो हायो जाय सरकारा मोजां खामानि मावगोन आं सिगांनिफ्रायनो बुङो बेजों अराय सम रायजो राजाया सिथाबनानै थागोन आरो जाय सरकारा मोजां हाबा मावा बा रायजो राजानि थाखाय माखासे जेंनाफोरखौ सुस्रांना होआ बेजों अराय सम रायजो राजाया थानाय नङा आरो सानसे समाव गोग्लैसोनानै थानो गोनां जागोन बेखौ गोसोआव लाखा रायजोफोर नोंथांमोना मा सानदों जोबथारनायाव कमेन्ट सेक्सनाव माब्लाबाबो कमेन्ट हरनो दाबाव नोंथांमोननि थाखाय कमेन्ट सेक्सनखौ आं खुलायै लाखिबाय आरो बेखिनियावनो आं दिनै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय